खुलुमजोब्बाय लोगोफोर अखा हाबावगोन अखा बेलासियाव थाइगिर खाजि जानो नागिरदों बानलु सिफ्लेनानै गोथां थाइगिरजों नाथुरिजों थास' बिसंजों ओंख्रि दाबाया लालाजोब्बायसो नै दानिया थास' बिसंखौ सुबाय आरोना दालायानो बिफां थम फिसौखानै लोगोफोर बिफाङा बायदों आरो मैयानि बार अखा फैनायजों आरो बबेथिंबा बैथिं नारेंखल फांनै बायनाय नुबोदां मैया लानाय जायासै मथा मथि आसामनि बड'लेण्डनि बारा आथिं एसे नांफैदों अन्थाइल' फैयाखै लोगोफोर नै दिंखिया जानो फैलायबाय नै दिंखिया रोदोम सोगारथारदों अखा हाबायना लोगोफोर दिंखिया ओमफ्राय थास' बिसङाथ' एभेलेबेल थास' बिसंखौ सायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय बेजों लोगोसे थाइगिरखौबो दायो दानगोन आरोना थुरि राखेंखौबो एवनानै दोनखाबाय नै बेखौ होफागोन ओंख्रियाव थाइगिरखौ दानिया दानसै थाइजौ थां माथांसो जायो नामा नाखौ किल'आनो जा बुरजा जायो ने हाबाथाय नै आं फार्स्ट टाइम जिरनो नागिरदों दाबाया लालाजोब्बायसो नै दानिया थास' बिसंखौ सुबाय आरोना सुखांबाय दानिया थास' बिसंखौ थास' बिसंखौ होबाय दानिया थाइगिरखौ होबाय दानिया नै लोगोफोर थाइगिर खाजि जानो नागिरदों बानलु सिफ्लेनानै गोथाङै दानिया रन्दै होबाय मजेदार खाएंगे यार जोबनायखौ नेनोसै खाजि लगायजेनबाय थाइगिर खाजि सानसै नै दानिया थास' बिसंखौ नाखौ होबाय नै साखांनानै फाइनालि मोनबाय ओंख्रिया नै नाया नै मासे दिन जाबाय बन लायदों नै जोंहा ओंख्रि मोनखांजोबनानै न' खाथियावनो बन सिफायगासिनो मामियाबो न' खाथियाव लांफैदों बन जोबनो गासिबो दुगानो बारा सनियाव बैहाय दङ खुलुमजोब्बाय लोगोफोर अखा हाबावगोन अखा बेलासियाव लोगोफोर जा गरमखा नै अखा हाथारगोन बे बायदि सोनिया बहुत गर्मी है नांथाला जोब्बा नै बिफांबा जाबाय जोंना बुथुमनाया बना दासो लायब्रबदों
थाइगिर खाजि बानलु एवनाय थाइगिरजों नाथुरिजों थास' बिसंजों ओंख्रि दायो जानोबो स्टार्ट खालामसै थाइगिरजों नाजों थास' बिसंजों let's go बेसेबांबा गोबावसोमोन लोगोफोर दा गोबावसोमोन थाइगिर जायो थाइगिर बरिया टेस्टी Abdul. Mall जाबाय दिनै